गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगाव फरायसालिनि बोसोरारि सप्ता फालिथाय 2025 खौ दिनै खुंफुंबाय। गेलेमु बादायलायनाय, थुनलायारि बादायलायनाय, मोसानाय, देंखो रोजाबनाय बायदि हाबाफारिजों खुंजादों काजिगाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिनि बोसोरारि सप्ता फालिथाय। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगाव फरायसालिनि बोसोरारि सप्ता फालिथायनि दिनै 5थि एबा जोबथि साननि हाबाफारि बायदियै मोनसे गेवलां मेल लानाय जायो। बे गेवलां मेलखौनो मासि लानानै सामलायो गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि बिश्वनाथ ब्रह्मआ। बिथांनि सामलायनाय बे हाबाफारियाव मेलखौ बेखेवनानै होयो गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगावनिनो गाहाय फोरोंगिरि जाफुंसार ब्रह्म बिथाङा। गावनि बेखेव बिबुंथियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगाव फरायसालिनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होयो आरो बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो डक्टर राधारानी ब्रह्मआ। बिथाङाबो बाहागो लानानै गावनिनो बिबुंथियाव फरायसा फरायसुलिफोरखौ थांखिनानै बुङोदि न'खराव गोरिब होनानै फरायनायाव लोरबां जानाङा, नाजानाय आरो गोसो होनानै फरायबानो जाफुंसार जायो। बेफोर गोनां बाथ्राफोरखौ फरायसा फरायसुलिनि सिगाङाव फोरमायनानै होलाङो आरो बे हाबाफारियाव गोबां मेलेमजिबि सानसुमै बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। दिनै बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगाव बे फरायसालिनि बोसोरारि सप्ता फालिथाय 2025 मायथाइयाव आंखौ जर'खा आलासि महरै हांख्रायनायावहाय आं नुजाफैदों। बेयाव बाहागो लानो मोननानै आं गिबियावनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे फरायसालिमानि गासै परिबेसखौ नुनानै, बिथिंखौ नुनानै आं जोबोद मोजां मोनदों। सोलोंथाइया मोनसे बिराद सिरियास मोनसे मेटार। बेयावहाय जोंनि बे फरायसालिनि फोरोंगिरि, गारजेन आरो दिथागिरिफोर जयैहाय दिनैनि मेलाव जों जयै बाहागो लादों आरो गथ'साफोरनि सोलोंथायावहाय गारजेनफोरनि बिराद गिदिर मोनसे रल थायो। गारजेनफोर नङाब्ला जोङो गथ'फोरखौ जों मोजाङै नायदिंनो जों हाया। सासे फोरोंगिरिनि आखायाव थाखो खथायाव एसेबां बुरजा जों टाइमबो मोना। आंबो सासे फोरोंगिरि आरो फोरोंगिरि जानानै गथ'साफोरखौ फोरोंनाया बेसेबां खस्थ' जायो बेखौ आंबो बुजिगौ। बेजों लोगोसे फोरोंगिरिजों लोगोसे जोङो जुदि गारजेनफोरा, गुबैयै आं गारजेनफोरखौनो स्ट्रेस खालामनायनि खोथाखौ बुंगोन, गारजेनफोरा जुदि गावनि गथ'साफोरखौ न'आवहाय मोजाङै जुदि जोथोन लानानै फरायसालिमायाव बा फरायसालियाव दैथायहरोब्ला फोरोंगिरिफोरनि फरा फोरोंनाया जोबोद गोरलै जायो। मानो होननानै बुङोब्ला बिथांनि फरायनाय, बिथांनि सोलोंनाय गासैबो सोनारो न'खरनि सोरबिथिंनि सायावहाय। न'खराव फरायनाय हुदा थायोब्लासो गथ'आ मोजां सोलोंथाइ लानो हायो। न'खराव जुदि फरायनाय हुदा गैयाब्ला फरायसालियावबो बिथाङा आरो फरिखायावबो बिथाङा मोजाङैहाय उथ्रिसारनो हानाय नङा। बेनिखायनो गासै गारजेन दा बिमा बिफा बिथांमोनहा गावसिनि न'खरावहाय, गावबा गावनि न'खरावहाय गथ'फोरनि फरायनायनि हुदाखौ माब्रैहायबा जौगाहोनो हायो, बिनि थाखाय मोनसे सिरियासै मोनसे राहा लामा लानांगौ गावबा गावनि न'आवहाय, जाहाथे गावनि गथ'फोरा न'आवहाय मोजाङैनो फरायनायनि हुदाखौ सोमजिखांहोनो हायो। आजिखालिथ' माने কোনো পড়াশোনা गैयाबा, কোনো डिग्री गैयाबा কোনো माने खामानियानो गैया। ओंखायनो जोंनि गार्जेनफ्रा एसे गथ'फोरखौ फरायनायाव एनकारेज खालामनांगौ। बेबायदि एनकारेज खालामबासो माने जोंनि बर' हारि हक, जाति बयबो माने आवगायनानै थांगोन बिसोर। जों मिथिनो मोनदों जे बे एकाडेमिनि मुङाव, एकाडेमि जौगानायनि मुङाव गोबां राङारि अनसुंथाइ मदद खालामदों होननानै जों नोंथांखौ मिथिनो मोननाय। आं इसेबां बारे माने होआखै होनाया, भबिष्यताव एसे एनै होगोन।
खिन्थु माने आं होनगोन जे माने मेनेजमेन्टखौबो एसे होनगोन जे रेसिडेन्सियेलखौ एसे नन रेसिडेन्टबो खालामबा मोजां गथ'फ्रा जायहा फैसा गैया बिसोरो एसे बेहाय फैनानै फरायनो हागोन आरोखि रेसिडेन्सियेलथ' एसे थाखाया बारा जायो 3,500 सबनि माने कि नङा एसे दुखिया गरिबफोरखौ एसे माने माबायाव नन रेसिडेन्सियेल खालायोबा मोजां जागोन बायदि नङो आं आंनि सासे फरायसाया जुदि डक्टर जानोबा माबायदि नाजानाय थानांगौ एसे सेस्टाथ' थांगौ आंबोथ' एकदम गरिबनिफ्राय थांनाय खिन्थु गावनि सेस्टाखौथ' नांथारगोन आजिखालिथ' बेखौनो बुङो जे आजिखालि जिमानै गरिब रिक्साला थेलाला सबजियाला बिसोरनि फिसाफ्राबो IAS अफिसार जायो गतिके सेस्टा खालायबा बयबो जानो हायो सेस्टा नांगौ गार्जियाननिबो सेस्टा नांगौ स्टुडेन्टनोबो सेस्टा नांगौ बेबायदि जायोबा बयबो आवगायनानै थांनो हायो